खुलुमबाय रायजोफोर गासैबो जोंनि बिटिआर इनफ' ब्लग्स नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दा नैबे भिडिअनि गेजेरजों आङो रायजो राजा नोंथांमोननो फंसे बाथ्राखौ मिथिहोनो होननानै सानदों। बे जाहैबाय जोंनि आथिखालनि जायनाखि बिटिसिनि इएम रन्जित कुमार बसुमतारी बा फेरेंगा होननानै जोङो जायखौ मिथियो, बिथाङा बिटिसिनि साख्रि बाख्रिखौ लानानै मा खेंफोरथि होदों बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। बेनिखायनो अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां आरो मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम, कमेन्ट खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालामनानै ला। साख्रियाथ' दङ जोंनाव, आंनि डिपार्टमेन्टआव फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निबो बारा दं। लेन्ड एन्ड रेभिनिउआव 36 दं। बेफोरबायदिनो गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट लानानै पिडब्लिउडिआवबो दं, डब्लिउपिटिआवबो दं। डब्लिउपिटिआव गैया, पिडब्लिउडिआव दं, ओमफ्राय माबायाव दं, हेल्थआव दं, ससियेल वेलफेयाराव दं, स्पर्ट्सआव दं। ओमफ्राय जोंनि नैबे गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोराव फ्राय जोंनाव दंफ्रामजोबो 1100थानिख्रुइबो बांसिन जोंनाव पस्ट दङ। बे पस्टखौ आरो गावब्राबो दङ। गावब्राखौ जोङो बावैसोनो इन्टारभिउ होग्रोनायनि थाखाय जों बेब'स्था लानो नागिरबाय। एसे मिटिङाव पास खालामगोन बेखौ। आरो अलरेडि जोंना साख्रिनि बै गुबुन गुबुन साख्रिनि माबाखौ जों एसेयाव पास खालामजोबखाबाय। पास खालामनाय लेखा जों बेखौ होनाय जासिगोन। खिन्थु माखासे टेकनिकेल प्रब्लेमा जादों। नैबे जोंनि जा जों नभेम्बरावनो होनायनि थांखिमोन जोंनिया, खिन्थु नभेम्बराव होनो हायाखिसै। दा डिसेम्बरावबो जों फ्राय होनो हायि बायदि अबस्था जानानै फैबाय। खिन्थु बेखौ जों खोब गोख्रैनो जों फिलआप खालामगोना बे 100% सैथो। खिन्थु जोंनि जा अपोजिसन पार्टि बिथांमोना होनदों आसाम गभमेन्टनो जोङो 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रिखौबो फानबाय, बेखौ गभमेन्टनो हरबाय होननानै। बिदि नङा बाथ्राया। गभमेन्ट अफ आसामा गावसिनि दैदेननायाव 1,30,000निख्रुइबो बांसिन पस्ट क्रिएट खालामनानै साख्रि होनायनि जा हाबाफारि, बे हाबाफारिखौ गासैबो आसाम नाङैनो फोसावनाय जादों। दानिया जोंनि गुबै दाजाब जा जोंनि अनजिमा, बे अनजिमाया जादों जोंनाव लाख लाख बेखार लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोर दङ। बिसोरो आसामनि पस्टआवहायबो इन्टारभिउ होनानै पास खालामनानै साख्रि मोननायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। बे जोंनि थाखाय प्लास पइन्टसो। बेनिखायनो बेखौनो लानानै गोबांफ्रा होनदों, माने प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा दिनै गासैखौबो आसामनो फानबाय होनो। बेफोर बाथ्राया नंखाय बाथ्रा। बावैसोनो जों प्रमान होनो थांगासिनो दङ।